जोंहा नै थांनाय 2025 आरो 26 गेजेराव जोंहा मोनसे लामा सेंसन जानानै फैदोंमोन सिसि ब्लकनि बे लामाखौ दिनै जों दानबाय होननानै जों खोनानो मोनदों। बे हिसाबैनो जों बे उद्देश्यखौ लानानैनो जों दिनै सेनिपारा जांगिला क्लाबा मोनसे प्रेस मिट लेंनाय जादों। जाहाथे बे लामाखौ जाहाथे दानगिरि बिथांमोना जाहाथे अननानै जोंनो फैबाय थानाय समफ्राव जाहाथे सेंसन खालामनानै लाबोनानै जाहाथे मावनानै होफिनो। बिनि थाखाय आङो दानगिरि दानि जा सरकार BPF आरो BJP सरकार बिथांमोननिसिम आङो जोंनि क्लाबनि जानानै गुरै खावलायहरदों। मानो होनब्ला जोंहा बे 5 बोसोराव जेबो दिनैसिमबो जोङो डेभेलपमेन्टखौ जों नुनो हायासै। थांनाय UPPL सरकाराबो बे 5 बोसोराव जोंनो जेबो मोनसेबो डेभेलपमेन्टनि स्किम जोंनो हमना लाबोना होफैनो हायाखिसै। बिनि थाखायनो जोङो जोंनि सिनिपारा क्लाब हिसाबै बा रायजो राजा हिसाबै जोङो गोबां दुखु मोननाय गोसोआव मोनदों। मानो होनोब्ला जोंनि सिनिपारा हिसाबै जोंहा गोबां भट जों होदोंमोन UPPL आवबो आरो थांनाय 17 बोसोरावथ' जोंखौ BPF पार्टी हिसाबै BPF पार्टीया जोंखौ गोबां बन्सित खालामनानै दोनदों। बे टाइमावबो जोङो बन्सित जानानै थानांदों आरो फैयै फैयै नै 2020 सनाव जोंहा UPPL गोदान सरकार फैबाय। बे सरकारावबो जोङो जाहाथे जोंनि जा मोननांगौ बेखौ जों मोनफुंजोबनो हायाखिसै। जोंनि दानि जा दैदेनगिरि UPPLनि ब्लकनि नेताफोर बिथांमोननिसिम जों रिकुवेस्ट खालामहरो जाहाथे नोंथांमोना जाहाथे फिउचाराव माबा मोनसे मोजां सिन्था खालामो। मानो होनब्ला जोंनि गामियाव दिनै मोनसे पलिं सेन्टारबो दङ सिनिपारा हिसाबैनो। दा बे पलिं सेन्टार हिसाबै जोंहा गासै 750 जोंहा भटार्सफोर दङ। बेनि गेजेराव जोंहा टटेल कास्टिंआ जायो 500 सामथिं। दा 500 सामथिंनि गेजेराव जोङो थांनाय 2020 सनाव जोङो UPPL हिसाबै मोनदोंमोन 457 मोनदोंमोन आरो BJPआ मोनदोंमोन अनलि 9टा आरो BPF हिसाबै मोनदों 76 मोनदोंमोन। थेवबो दा जोंनि दा सोलिबाय जेनेबा जानानै थांनाय सरकार प्रमद सारनि सरकार बिथांमोननि जा दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे जोंनि सिनिपारा गामिखौ जेबो नायसननो हायाखिसै। बिनि थाखाय जों गोबां दुखु मोननाय फोरमायदों। जाहाथे फिउचाराव प्रमद सारा जोंनि गामिखौ एसे नायहरफिनो। मानो होनब्ला जोंहा ग्रिन जनाव दङमोनब्लाबो जोंनि गामिखौ लामाखौ होफैनो हायाखिसै। दालांफोरखौबो लाबोनानै होफैनो हायाखिसै। बिनि थाखाय जों क्लाब हिसाबै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो दुखु मोनदों, गोसोआव आघात जादों। जोंनि कनस्टिटिउन्सिया जादों खालेंदुवार कनस्टिटिउन्सि 34 नं खालेंदुवार कनस्टिटिउन्सियाव जों गोग्लैयो। दानि MCLA जाबाय BJPनि अर्जुन दैमारि सार। दा जों अर्जुन दैमारि सारजों जों सावरायनाय जायाखिसै। मानो होनब्ला जोङो लामाखौ औ दा बेखौ जोङो खोनानाय बायदिब्ला दानि सोलिबाय थानाय सरकारानो दानदों होननाय जोङो खोनानो मोनदों। दा जों मेन उद्देश्यखौ जोङो साननानै लादों दि माने जानो हागौ बिथांमोना UPPL गभर्नमेन्टआसो लाबोना होनाय बा सेंसन खालामनानै दोननाय बे स्किमखौ निस्सय बिथांमोना मावा होननानै निस्सय दानदोंबो जानो हागौ। जों बिनि मेन उद्देश्यखौ जों मिथिया। नाथाय जों दाननायखौबो एसे जों दुखु मोनदों जाहाथे अर्जुन दैमारि सार बिथाङा जाहाथे दाननो नाङामोन। गुबुना सेंसन खालामनायब्लाबो बिथाङा जुदि बानायनानै होयोमोनब्ला जोंनि गामिनि जानाय जों जोबोद गोजोन मोननाय थागौमोन। मानो होनब्ला जों बिथांखौ दानदोंब्लाबो जों दुखु मोनाखै। मानो होनब्ला बिथाङा दायो सोलिबाय थानाय सरकाराव दङ जेते 5 बोसोर बिथाङा टार्म्स दङ। दा फिउचाराव जाहाथे बिथांखौ जों एसे खावलायहरदों गामिनि क्लाबनि जानानै जाहाथे सार बिथाङा जोंनि लामाखौ सेंसन खालामनानै जेरैखि जाया बानायनानै होफिनो। बिनि थाखाय सार बिथांनिसिम जोङो रिकुवेस्ट खालामहरो। आरो नेक्स्ट फैबाय थानाय जों जिहेतु नै MLA इलेक्सन, बे इलेक्सना बारा गोबाव गैलिया। दा बे हिसाबैनो जोङो दिनै जों क्लाब हिसाबै जों जिहेतु मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरोदि जों फैबाय थानाय समाव जों साननो गोनां बायध'था जागोन। मानो होनब्ला जोङो दिनै UPPLनो जोङो भट होदोंब्लाबो UPPLआ जोंनि थाखाय जेबो मोजां खामानि मावाखिसै। आरो BJPआ सरकाराव फैदोंबा BPFआबो सरकाराव दा फैदोंब्लाबो बिथांमोननि साननायखौबो जों एसे नोजोर होनानै नुहुरदों दे जाहाथे बिथांमोनाबो एसे बेले बेजे सानबाय थादों। जोंनि गामिखौ एसे गाज्रि नोजोरैनो बा खेंसालिया नोजोरैनो नायदों होननानै जों मिथिबाय थादों। मानो होनब्ला जोंनि गामियावहाय भटआ एसे खम मोनदों हिसाबै
बिथांमोना भट खम मोनदों होननानै जोंखौ एसे गाज्रि नोजोरजों नायदों होननानै जों खोनाबाय थादों जाहाथे बेफोरबायदिखौ सानालासिनो जाहाथे दानि सोलिबाय थानाय जा BPF आरो BJP एलायन्स सरकार बिथांमोननि दैदेनगिरिफोरा जाहाथे गाज्रि नोजोरजों होआ बेखौ जों खावलायो मानो होनबा जों जों बर' हिसाबै बा जोंनिनो दा जेनेबा हमना ला रिजिनेल पार्टि BPF बिथांमोना जोंनिनो रिजिनेल पार्टि हिसाबै जों बिथांमोनखौ मान होयो सनमान होयो जाहाथे जोंनि गामिया मोनसे रेभिनिउ भिलेज बा बर' गामि बे हिसाबै जोङो खावलायो जाहाथे जोंनि गामिखौ एसे डेभेलप खालामनानै होयो बेखौ जोङो एसे रिकुवेस्ट खालामदों। दा जोङो थांनाय समफोरावथ' जोङो UPPLजोंनो जों सापर्ट खालामदोंमोन फुललि आरो PCDRनिफ्रायनो आङो UPPLआव दङमोन जिहेथु जोङो सापर्टखौ खालामबोदोंमोन आरो जेबो मोनाखिसै आरो 2020 सनाव आंखौ ब्लकनि प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै बिथांमोना आंखौ दायथ' होदोंमोन बा बिबानाव सोनानै दोनदोंमोन 2020नि इलेक्सन बे समाव आंखौ दोनदोंमोन बिनि उनाव जेब्ला देरहानानै फैखांनायनि उनाव जिहेतु जोंखौ जेबो बिथांमोना खौरां लायाखिसै जेबो गुरुत्त' होआसै बिथांमोना। मोनसे खोथा जिथु नोंथाङा लामा दाननायनि बाथ्रा होदों बेनि माखासे अन्थाइ खाम्फा गायसननाय मानाय बेबायदिफोर दङमोन नामा? अन्थाइ खाम्फाया दङ अलरेडि बियो जादों UPPL सरकारनि समाव गायसननाय जादों 2025-26 गायसनदों दा बे हिसाबै बेखौ मावफुंना होआखिसै बिथांमोना दा दानबायबो होननाय खोनादों जोङो अलरेडि दा बेखौनो जों एसे दुखु मोनदों आरो बेराफारसेथिं जोङो बुंनो थाङोब्ला मोननै दालां बिस्वजित दैमारि सारा बिथाङा इन'ग्रेसन खालामना होदोंमोन बेखेवनानै गालांग्रोदोंमोन बेखौबो मोनसेखौ दानदों होननानै जोङो खोनानो मोनदों मानो होनब्ला बेयावबो जों खोनानानै एसे जों रायजो राजा हिसाबै एसे खुद्रि सारदोंमोन मानो होनबा जोङो मोनसे जोङो रायजो राजाया ज' जानानै रिकुवेस्ट खालामहैदोंमोन जों बेरायदों अफिस लेभेलाव खारदोंमोन जाहाथे बेयाव जोङो 100 जननि आबाव जोङो मोनसे सिगनेसार होनानै जोङो जोंनो लामाखौ नांगोन होननानै जों मोनसे माने जोङो खावलायहैदोंमोन जोङो दा बे हिसाबै दायो पजिटिभखौ खोनादों जोङो। फैबाय थानाय जे बिसायख'थि बिधान सभानि बेखौ लानानै दिनैनि सानाव जोबथा मा बुंगोन नोंथाङा? दा जोङो फैबाय थानाय नेक्स्ट इलेक्सनाव जों बेखौनो जोङो सेनिपारा जांगिला क्लाब हिसाबै जों बेखौनो सिन्था खालामदों दे जाहाथे जोङो फैबाय थानाय इलेक्सनाव जाय पार्टिया जोंनि सेनिपारा गामिनि थाखाय मोजां मोनसे रादाब लानानै फैगोन बा मोजां मोनसे सिन्था खालामनानै फैगोन बिथांमोननि थाखायनो जोङो सापर्टखौ खालामगोन होनना जों सानदों दायो जोङो माने डिसाइड खालामनाय जाथ'वाखै जों सोरबायदि पार्टिनो जों होगोन जों डिसाइड खालामथ'नाय जायाखै जों साननो गोनां बेनो दे जिहेथु जोंनि थाखाय जायबायदि पार्टिया मोजां मावनानै होगोन बा डेभेलपमेन्टनि खोथाखौ सिन्था खालामगोन बे पार्टिनोनो जोङो माने भटखौ क्लाबनि जानानै होगोन बा होगोन रायजो राजाखौ खावलायगोन होननानै जों सानदों